CEM Sir bahaya Rokno tuh Indo samung tangan. Tohan CEM Sir nak kisah kau sunai kisah sini. Kisah. Like HAMBAI ini all Tripura Kogrong media from English langsung mana singke kaisa meskani samung tan thani go sin loge success ni bangai loge tone hne khakang ya par payment bagai जों आसा खालायो बस गांव बहायनो दिनै एडिसि हाफां Tripura सादो खानि बाङै जों गाहाम के सामु खायनाय जे सामु जों खायमेया जे जागा सावमेया आ जागाव नेरनि ब्लै इम्पोर्टेन्ट रुल दंबो जोंनो फुनुंनानि बाङै नेरक जोंनो फुनुं खायनगे जों अबयस्यै गुनो जों सामु खायनायनि बागै सागथारनाय ए आनि कयमों नेरनि थानिगो सिनि Tripura सानि जे जागा जों जा दंबो आ जागाव नेरक गाहाम के फोकास खायनायनि दानाय दे neutrally जों सामु खायलायनि नांनाय दिनै दफा हामखायनि बागै रचना खालामबाय।